हेलो गाइस खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोर आं दायोहाय फोथाराव दंफैयो आरोना मैगं खानो फैदों आरो नोंथांमोनजोंबो आङो शेयार खालामलांगोन आरोना मा मा मैगं दङ बारियावहाय नोंथांमोननो आं दिनै देखायगोन बिन गायदों ओमफ्राय बिनखौहाय देखायगोन आरोना माबायदि जादों नोंथांमोननो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय नायलांबाय थाथों ओमफ्राय आङो दायोहाय मैगंबो खानो नागिरदों मैगङानो जाहैबाय नै कुट्रा आरो गुथुवा आरोना जा मोजां जादों नै कुट्रा गुथुवा दङ माने आं दायोहाय माबाजों लाफाजों मैद्रु जानो खादों आरोना कुट्राखौ ओमफ्राय नोंथांमोना आं देखायलांबाय थानोसै फारि फारि मा मा दङ नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय जि मोजां जाखादों नै कुट्राया गोरलै नै जि आराम जादों आरोना खानोसै मैद्रु जानो जि मोजां जाखादों कुट्राया ओमफ्राय नैया बे जाबाय बिन नै बिनखौ माबाया जादों खोमा आरोना बोरमा जादों खोमा आयौ आरो गेजेर बेसर गायदो नै लोगोफोर सान्दुंआबो जि गोसाखा आरोना नै बेसरा बिबार लाहांबाय आरोना नै मथरहांबाय दा इफोरबायदियाव एसे मथराव थम जाहांबाय नालाय जानो जि आराम जागोन आरोना नै दायो थम जोब्बाय नै बेसरा थम जोब्बाय नै बिबार लासिगोन आरोना बिदि गेजेर लाइन ओमफ्राय नै गुथुवायाबो जि मोजांखा गांलाब जासोना दङ आरोना मैगं गेजेर माने जाबाय आरो आंना थोजासे मैगङालाय खानाया नै जाबाय मैद्रुआव होद्लानो लाफादो किन्तु आङो माने नुनानै थानो हायाखै आरोना खाबाय थानो लुगैदों माने ओरैबायदि मोजां नालाय गांलाब गावदां दायो बिबार बारथ'वाखै माने बिबार खमावहांदो आरोना खायफा ओमफ्राय जानो आराम जादों आरो नै दायोहाय बोरायाखै नालाय नुबानो माने खानो लुगैबाय दं गारना थांनो बालायदो बिदि मोजां मोनबाथाय आं बिराद खाबाय थानो लुगैयो आरोना बिदिनो मैगं गेजेर दङ आरोना ओमफ्राय बेखौहाय मैगंजों जानो खाबाय ओमफ्राय नैबे बिनाबो बिबार लासिगोन आरोना नै बेखिनिया बिन गोजा आरोना ओइयालासे बिन बेनिफ्राय नै गेजेर बेसर लाइन होदों आरोना बे बेसर इयावबो बेसर गेजेर होदों बेफोरो बिन गोजा आरोना ओइयालासे इयावहाय 3 बिगा दङ 3 बिगाखौ बिन गायजोबदो आरोना माने जोंहा गायाखै दे लोगोफोर जोंहा गायाखै हाया जोंहानि आरोना ओमफ्राय बेलेगा गायदों थिखा गायदों ओमफ्राय माने जोंहाबो मोनजागोन आरोना गोसो बायदि बेखिनिया बिन गोजा आरोना बेबो बिन 3 बिगा जागोन बेयो गासै बिदि आरोना ओमफ्राय लासै नै बिन गोजा आं बेखौनो ओमफ्राय माने मैद्रु जानो मैगं लांनो फैदो ओमफ्राय फैनाय भाजैनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय आरोना बिना माबायदि जादों देखायबाय नोंथांमोननोबो बिसोरो माने ओरैबायदि मोजां आबाद खालामो आरोना दायो फिसा आरोना बिबार लासिगोन नै थमहांबाय सानसे बावबा इयो ग्रौ जागोन आरोना आं जेब्ला फिथाइ लागोन अब्ला आङो नोंथांमोनजों मोनसे भिडिअ लाबोबावगोन आरोना बिननि थमहांबाय गुथुवाखौनो अहाथाराखै खानो
เนี่ยगुथुवाया नै गुथुवा माखा बोरै बोरै जाजोबना दं गेजेर गेजेरनि गुथुवा माखा नै बेसराबो जि मोजां जाखादो आरोना गिदिर गिदिर थमखा थमखानो जा मोजां जाखादो आरोना जि मोजां नुखादो नै गोरलै गोरलै दायो जानो एवना जानो जि मोजां जाखादो एसे बिबार माबाबावबा दाउदै एवना जानो लांफैगोन र' बिजौखौ बिबार माबाबावबा एसे साननैसो थाबा एसे गेवलांबावगोन ना होमबानिया लांफैगोन एवना जानो नै जा मोजां मोजां थम' थम' जाखादो आरोना एवना जानो जा मोजां जाखादो बेसर गोजा इखिनि आरोना ओरै लाइन लाइन होदो गेजेर गेजेर बेसर होदो आरोना लाइन लाइन ओमफ्राय नै बिना इफोरो बिन गोजा ओरै बिन गोजा खिनिया नै बिन गोजा गासै बेसे जागोन 3 बिगा ना गासै 3 बिगा जागोन आरोना बेखिनिया बिन गायजोबदो ओमफ्राय गेजेर गेजेर बेसर लाइन लाइन होदो आरोना ओरै बाबु थाबबाय बिन गोजा इखिनिया ओमफ्राय नै इयाव दं नै खाबाय थानो लुगैदो थांनो बादो नै बेसरा जा मोजां जाखादो हा बेसर जि आराम आरो गोरलै गोरलै नै सानसेयावबा एवना जाफैनो लांनांगोन बेखौ एसे थम'बाव बिबारा एसे गेवलांबावबा दायो एवना जानो जि मोजां जादों गोरलै गोरलैनो ओमफ्राय नै बिनाबो बिबार लासिगोन आरोना नै थम'हांबाय नै बिबार लाहांसै नै इफोरो नै जि मोजां जाखायो आरोना इसोर बिराद मोजां आबाद लानो रोंखायो आरोना हाया जोंहानि ओमफ्राय गायनाया बेलेगा गायदों आरोना जा मोजां जाखायो ओमफ्राय साननैसो बावबा इयो जि मोजां जाबावगोन ग्रौ ग्रौ जागोन आरोना बिसोरबो ओरैबायदि आबाद लाखायो माने एकदम मोजां जाजोबो आरो गासै खेथियानो ओमफ्राय सानसेबाव बायो फिथाइ थाइबाथाय आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोबावगोन आरोना बिन फिथाइ थाइबाथाय ओमफ्राय दायोथ' नै बिबार लाहांबाय नै थम'हांबाय फिसा फिसा थम'हांबाय नै फै ओरै थांसै आं माने खुथ्रा गुथुवाखौनो नुबाबो बहाथाराखै नुयै मा होनो मोजां मोजां नुनानै माने खानो नंखायाखै आरोना थोबाबो बिदि आहा बाराद्राय बेब्रे बाब्राखौबो खानो बायो आरो बिदि गेजेर गेजेर बिदिनो गांफा गांनै गालदाब गालदाब खानो मोजां मोनो मोजां मोजां गोरलै गोरलै फै अबेथिं थांनो होनदों नों ओमफ्राय बाबुआ अबे थुखो फै इयावनो दं गेजेर गेजेरनो गुथुवा दं खुथ्रायाबो दङ आरो बिनि गोजा एसे मोजां मोजां जादों बेसरा एवनो जानो जि गेदेर गेदेर इखिनिया माथो दाखालि लांनाय खोमा एसे खावसे गैला मा जानो जासिगोन आरो जेब्ला बिन फिथाइया थाइबाथाय जोंहाथ' हानि मालिक खाथ' आरो गोसो बायदि लांबानो मोनजासिगोन आरो नै दायो गुथुवा खुथ्रा लांफैलायबाय नै बेसरखौ दाखालि जाहैखांबाय बोथिनै जाबाय थानो बायो आरोना नै दायो जि मोजां जादों इखौ गाबोन समनिया दाउदै एवना जानो लांफैनांगोन लाफादो जानो Chậm nữa. Đi gì vậy? Phải đi xa đi.
Tay ni kawan nama kan nuwa tarak ya mana muni ya iyaw geder-geder jado langfैनांगोन mana muniखौबो जा mana muniबो रज'दो बैयावहाय गांलाब इदि गांसे-गांसेखौसो खानो मोजां मोनो बारा बेब्रे बाब्राखौ मोजां मोना इदि एसे गेसेङासो गिदिर-गिदिरबो जायो आरोना मोजांबो मोनो खानोबो हाय जायो बाराद्राय बेब्रे बाब्राखौ सुखुवालायो साइसबो नुवा नै जाबाय लोगोफोर थांनोसै थोबाय हायाखैमोन आरोना खानो ओमफ्राय दा सानबो जाबाय नालाय दायो ओंख्रि संहैनांगौ बेला जाबाय थांनोसै ओमफ्राय मालाबा नेक्स्ट टाइम भिडिअ लाबोबावसिगोन आरोना बिन फिथाइया बिना जेब्ला फिथाइ थायो नै आरो इयावहाय नैयाव आरो जिगाब बारियाव नैयाव मानामुनि रज'दो आरोना बेखौबो मालाबा खाफैदो मानामुनियाबो नै गावलाब रज'दो दिनै खाथ'ला टाइम जाबाय गाबोनफोर खाफैलायसिगोन आरोना बेखौहाय नै रज'दो नै माबा सिं रज'दो आरोना नै मोजां रज'दोहाय आं गाबोन खाफैथारगोन सम गैला थांनोसै थांबाय हौवायाबो नै दाला सेखा खालामबाय नै थांनोसै लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालामनानै होदो अब्ला दिनैनि आंनि भिडिअआ बेखिनियानोमोन नेक्स्ट गोदान भिडिअजों फिन लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय चेक खालामनानैसो बाय बाय होलायबाय बाय बाय लोगोफोर